Action. Action. आजिखालि सिख्लाफोरनि टेनसन लाला आजिखालि र' फास मारलाय Action. मोजां खोनादोंलै Action. मोजां खोनादोंलै दाख्लै बाजि गावदोंमोनलै फिसाजो उन्दुग्रा दरजाखौ नारहैनाया लोंनाय बिदि जायो मानसिया Rolling camera action. मोजां खोनादोंलै दाख्लै बाजि गावदोंनि फिसाजो उन्दुग्रा दरजाखौ नारहैनाया लोंनाय बिदि जायो मानसिया गल' गालानो साइसगा बाइसगा Rolling camera artist ready action. Siubrunga deh hut kharap kharap siubrung menamlainai ma bathra bungnai जाखो नोंलाय action. kharap barap siubrung menamlainai ma bathra bungnai जाखो नोंलाय action. kharap barap ira jagalai digalara Rolling camera action. kharap barap 1 minute ini digalara action. सोरनिफ्राय खोनाया सोर खिथानाय खनसे बुंफिनबाव action. बहा नुनाय नोङो सोरनिफ्राय खोनानाय सोर खिथाया action. बहा नुनाय नोङो ready rolling camera मोगथां दे मोजां थाब्रा जुमाया ओमफ्राय मादि थायोमोन नेरसोना जुमाय लोंबाय था जेबो खालामना गैयाबाबो लोंनाय देखाय action. हामगौ मालाय सिख्लानि दरजाखौ नानो खाराफ्रामनो साइसगा बाइसगा लाबोसैलै नोङो बावबाय ससेखौ दे rolling action. दुमजालै नोङो बिदि आखला बिसिनि गामिनि सेंग्राफ्रा ओरैनोबा माथा गरम जागासो गानोसो बुरजा जा मेन्टेल खारामगासो बै दब'सिंना मा बेथ' फाग्ला फाग्लाखौसो दंबावो गोसा गोसा बुं मिथिबाय सानायखौ action. दुमजालै नोङो बिदि आखला बावबायसो नोंना गोजा गोजा बुङा ओंखारदों मिनिग्रो दे मिनिग्रो मिनिग्रो ला जाबाय रेडि एक्शन. लायफिनदोलै नोङो हंलिखौनो नों बारा महर साइसबो गैखाया थब्लाब्ला बै साइस ओइ बावबायसो आं एक्शन. लायफिनदोलै नोङो हंलिखौनो साइस गैया बाइस गैया रावबो हिनजावा नोंखौ नायखाला जाम्बालाय महरफ्रानो बै सेलथा गुलि थाव गावबा दालाय सिगाङाव गुलि थमेनमेन ओंखारा बेबायदिसो नुबाय महरफ्रानो रानख्रेबजोब्बाय मानो मिनिखो नोंलाय मानो मिनिनांगौ एक्शन. लाखिदोलै नोङो हंलिखौनो हिनजाव मोजां मोननो रोंगोनो थालांबाय दे बुंफिन दे फरमान जोब्बाय रेडि एक्शन. लाखिदोलै नोङो हंलिखौनो हिनजाव मोजां मोननो रोंखाला नोङो नोंनि महरखौ मालाबा आयनो नायफेरदों सेलथा बायदि थमेनमेन गुलि ओंखारनाया बै rolling camera action. सुलियानो गथ' सानै साथाम गोनांबाबो हिनजावल' जाबानो जाबाय बाराबा बै थखन थुलायनाय बुरिया बेखौ मोनबाबो जायो सुवादा बिराद सालुबारलै लोटाया बाबा हमारा भी जिंक साला में नोंसोर सिथा र' दे रेडि एक्शन. मोनबावगोन नोङो बेथा मोनबावगोन दानि सिख्लाफोरखौ सिबाव थेथ' गोनां जाखासो नंना नङा मोनबावगोन नंगौ जाम्बाबा मानसि हिनजाव सासे थाखानायखौनो होखारना लाबायबा नोङो बबेयाव हिनजाव मोनबावनांगौ rolling camera नेरसोना मानो आं सिनायबाय थादों मोगथां सिनाय एक्शन. लाखिदोलै नोङो हंलिखौनो हिनजाव मोजां मोननो ओंखारला नोङो मालाबा नोंनि महरखौ आयदायाव नायफेरदो बै दालाय गथ'फ्रा सेलथा गावबा थमेनमेन गुलि ओंखारा बेबायदिसो नुबाय नोंखौ मोखाङाथ' बै पापर अदाबाव सावना मानसिफ्रा अदाब बोरायाव बेबायदि सावनाय बायदिसो नुबाय आं नोंखौ नायफेरदों महरखौ आयदायाव नायफेरदों जाम्बा सदा